Uppl राजनिति हान्जानिफ्राय आंखौ नैबे 37 नं धनसि समस्तियाव बिजाथि हिसाबै आंखौ जि सायख'बाय बिनि थाखाय आङो Uppl हान्जानि हाइकमान लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय Uppl राजनिति हान्जा बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा आङो साबायखर हरदों लोगोसे पार्टीनि जेसेबांखिनि मावथिफोर दं आरो जोंनि समस्तिनि मावथिफोर दं बिथांमोननि सहाय मदद मोननानै आंखौ बे ओनसोलनिफ्राय सासे बिजाथि हिसाबै फसंनानै फैबाय थानाय दिनाव बे ओनसोलखौ Uppl राजनिति हान्जानि आदर्शजों खामानि मावनो थाखाय आंखौ बिजाथि हिसाबै फसंनायनि थाखाय मदद होनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आङो खर' गंग्लायै आङो बिथांमोनखौ साबायखर हरदों लोगोसे नैबे गहपुर ओनसोला जोंहा बिटिआरआव गोदानै हाबबाय आरो बे ओनसोलाव हाबनायजों लोगोसे गोबांथार बेखौ बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि जोंहा बिबान थाबाय आरो बेखौ फुल्लि खामानि मावनो थाखाय आङो बेवहाय बिथांमोननि सहाय मददखौ आङो नागिरगोन आरो लोगोसे बिथांमोनहा Uppl राजनिति हान्जाजोंनो थानानै खामानि मावगोन होननानै दिनै लैहोर लैहोर बयबो बेयाव नुजाफैदों आंखौ बेवहाय माने हांख्रायदों आरो बरायदों आरो बिथांमोना खोब मोजां मोनदों आंबो बिथांमोननि सहाय मदद अननाय बेखौ आङो गोसोआव लानानै फैबाय थानाय दिनाव प्रमद बर' दैदेननाय जि माने Uppl राजनिति हान्जा बे माबायावनो थानानै आङो बे रायजो राजानि जेसेबांखिनि समस्या जेसेबांखिनि अभाब अभियोग बेफोरखौ लानानै आङो फैबाय थानायाव खामानि मावनो थाखाय आङो रायजो राजानि खाथियाव आङो थांगोन आरो बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय आं अरायबो माने सिबिगोन आरो रायजोखौ